बैलाय बै जायगायावनो दं लोगोफोर बोथोर खुलुमबाय नमस्ते बेखौबा फुङावनो जागायलायबाय नै लोगोफोर बयनिबो बिमाफोरनि खामानि नङा होमबा टिफिन बानायनानै हरनाया आंनाबो रेडि जाबाय आरो नै हाखु दाखु जायो फुङाव एसे बे टिफिनखौ हरबाय ओमफ्राय साहा एसे ओमफ्राय आपेल थाइसे हरफायो आरो नोंथांमोनखौ आं मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेला सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनोबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय आरो दायो फुंनि सम थांखांबाय बोरायाबो गथ'आबो थांबाय जेनेबा मामिया आरो थांखांबाय बिसोरो ओमफ्राय आङो खानाय खानस्रोनानै मावनोसै आरो आंनि खामानिखौ मेचिनाव जि होनानै दङ दै सोगासिनो ओमफ्राय आखाइजोंसो सुयो नालाय फ्रायनो ओमफ्राय जेबोथ' थाखाया आंनि ब्लगाव नोंथांमोना नायसाबलांबानो जाबाय जि बार खोलो खोलो आरोना लोगोफोर नै एसे सान्दुंबो एसे बाराथ' बार थाबाय थाखायोनो सिउ सिउ फैथारो नै मा जाखो लोगोफोर मोस्रोम बालाबायदोंमोन ओमफ्राय आङो मोदोमाव होग्रा मा होनो पारफिउम होनो ना स्प्रे होनो बेखौ सारदोंमोन नै खामजाबाय जाम्बिनि आखल मोजां मोजां भिडिअ नायनानै सारलायनानै होदोंमोन आङो आसनोसै जारलाथार आरोना जि अस्थादखाबा माबा सारग्रा बथलखौनो गाज्रि खालामबाय बाबामोनहा बेखायनो नोंथांमोननो आङो मोनसे खोथा खोन्थानो लुबैलायबाय आरोना लोगोफोर मानो होनबा मोनायाव उन्दुनाय जायैखायबो ओमफ्राय जेनेबा सिरि मोनबाय थादों आरोना सिरि मोनबाय थादों ओमफ्राय जोंनाथ' मैया मन्दिर प्रग्राम दंमोन नालाय बोराया 10टायाव थांनानै 12:30 जेनेबा 12:30सोआव फैफिनदों आरोना 12टायाव ज' मा होनोमोनलाय कृष्ना जन्म जाबाय नालाय कृष्ण जन्म माबानायनि उनाव बिदिनो माबानानै मानानै बिदिनो हैलां मैलां माबा माबि खालामो आरोना गासिबो इउनिटफ्रावनो खालामो फ्राय खालामोनो आरो दाखोर फैलायबाय लोगोफोर बोथोरानो माबायदि नै दाखोर गारनाय न'आवनो माने आगाननैल'सैमोन आरो हुनानैबो ओरैबायदि स्पिडाव होखाबाय सिबोलायबाय आरो नै माने दाखोर फैबाय होनदों आङो दाखोर लांग्रा गारिसो आरो दाखोर फैयाखै दाखोर लांग्रा गारिसो फैदों आरोना गारनानै फैबाय आङो दसेनो आरोना दिनै माने दसेनो फ्रि थानानै थांबाय फ्रि जोबलायबाय आरो बिदि आंना दाउखा फिसिनाया फैलायबाय नुखोदा बैलाय बै जायगायावनो दं लोगोफोर बोथोरा नायलाय दासो माबादोंमोन सान्दुं दुंदोंमोन ओमफ्राय ओइलाय बै न' लांदां नुदोंना लोगोफोर ओइलाय इयाव दरजा खेवनाय नुदोंना बे जोंनि माल दोनग्रा आरो जोंनि स्ट'र रुम ओमफ्राय बेयावनो दं आरोना उन्दुहोआखै बे सैमामोना गाबगासिनो सैमा गोरलैया बैयाव ओइनो माब्रै गोजो नुहुरनाय नङा नोंथांमोना आं देनां बेयावनो थाबाय थाबा देरबा खोन्थागोन दाबायदिबाबो सैमा गोरलै जायो लोगोफोर दस्रा जायगायाव नुदों काlyug होननांगौ ना मा होननांगौथाय लोगोफोर आं सैमा फिसाखौ ओरैनो देखायबाय माने जोंनिथिं दाबायदियाव जानाय मोना आरोना जायानो फ्राय नुफेराखै आंथ' जेनेबा जों गोजां बोथोरावसो जायो जोंनिथिंजायना ओमफ्राय बिथिं बाहेरा जायगायाव बोथोरजों लोगोसे ना मा होननांगोनथाय जेनेबा बिथिंजाय आरो आं बाहेरायाव थानायाथ' गोबाव जाबाय नालाय ओमफ्राय बिदिनो जानला मानला बोथोरावनो सैमा फिसा नुयो आरो बेखायनो आं खोन्थाबाय नोंथांमोननो दायो आङो दुन्दिया सायनो नागिरदों दुन्दिया सायनानै लाखानोसै सोरबाफोरा मिथिनो हागौ सोरबाफोरा मिथिया जानो हागौ ना ने ओंखायनो आङो ओरैनो खोन्थाबाय आरो माथो दं आंना जेबोआनो थाखाया नालाय ब्लगाबो बेखौनो माने मोनायाव उन्दुनायाव सिरि मोनबाय थादों आरो आं बिसोराफोर गाबदोंना बिमा नागिरदोंमोन खोमा ए गाबबाय थाबाय ओमफ्राय आं मा गाबदों मावजि गाबदों नामा इदि सानबाय मोनायावथ' बांद्राय हमनो हाया मोनोना
बेनो उन्दुलाङो बेनो सिरि मोनो इदि जाबाय थायो। ओमफ्राय जोंना माने मन्दिर प्रग्रामबो दंमोन नालाय दिन मोनायाव कृष्ण जन्मनि माने दसथायाव थांबाय बोराया ओमफ्राय आरो 12:30 फैफिनबाय नालाय ओरै फुजा थुजा जायो बयनावबो गासिबो इउनिटनानो जायो आरो आंनिबा। ओमफ्राय बिदिनो आरो 12:30 फैनानै बिनि उननिफ्राय बे सैमानि गाबनाया सुरु जालायबाय आरो। ओमफ्राय दहाय फुङाव नाहरदोंमोन आङो नुवाखैमोन 6थायावथ' खोमसिसो जायो नालाय लोगोफोर। ओमफ्राय दा गाबहरफिनबा दा नाहरदोंमोन आरो आं ओमफ्राय नुहुरबाय जेनेबा। ओमफ्राय दसे सिरि थालाय बिमा गैयाबा गाबोना बिसोरो एबा माला जानायमोन आं दिनै मोनायावसो खोनाबाय आरो ओमफ्राय सिरि मोनबाय थादों ओइनो आसला। आं दुन्दिया सायनानै लाग्रोनोसै लोगोफोर दै फैगासिनो जि सुगासिनो। लायनाय सेंग्राया थालिरखौ जानानै माला हारसिं लायनानै जाफैयो बिसिनायाव आराम दोनबाय आरोना बिरादथार लथं फथं दाखोरानो खारा नै लोगोफोर मा सिबनाय सुनाय जाखो बे बे बिसिग्राहाय बे बिसियो बे सासेया आंना फिसाजोआ सनाथारमोन बे माबा बिसिग्रासो माला 12था जायो फात्तायानो मोना आरोना जि लामनो मोनबावाखैसो माखासे लामखांबाय लामफिनग्रा नै ओरै बे द्रामनि दैखौ खालि खालामनानै आरो सुजोब्बाय रानाखै बोथोराबो नै दसेनो सान्दुं दसेनो अखा मा होननो आरोना राननो रोङासै लामखांलायबाय नै लोगोफोर साननै सानथामनि जि मामिना सानथामनि ओमफ्राय आंनिया साननैनि बाबानियाथ' हिसाबानो गैया नङा होमबा खुनुरुखुम मोनखांलायबाय आरो दालि ओंख्रि जेबो एवला बोराया दिनै फैयानो ओमफ्राय दहायनि बुट दङ ओमफ्राय आटायाबो एसे आटायाबो नानाय दं आरो बै बाबा जाखोन्दा ओंखामबो मोनखांबाय मेंबायबो ओंखामबो उखैबाय आरो आंखौना फोथा गिदिर गिदिर फोनलायदों बै मालाबा गाहायनि मेदामा माबा जादोंमोन नालाय किरटन ना मा होनो बिदि खालामनायाव हरदोंमोन ना दाब्बा बिसिनिजों प्लेट बायदियाव बिदिनो प्रसाद हरनायाव फोथाबो हरफायो नालाय बेखौनो फोनदों आङो बोरायबोया एसे खम जागोन खोमा खामानिफ्रा माबाफ्रानिफ्रा सानो जाया माथो गावनि थाखायनो संनानै जा ना होमबा मालाय बोराया दिनै खानानो आरोना सोरबा पेनसन थाङोनो बिनि खाना बिसिना बिदिनो जाबाय थायो मेंलायबाय जोबबा आरो ओमफ्राय आङो सानलायबाय थाब थिं माबार बोराय गैया साला संनानै थाब संनानै उन्दुनानै लानोसै मोनायाव उन्दुनाय जायाखै सानलायबाय आरो खामानि थाबावबायसो बिराद गिदिर नैबे बिथांखौ थुखैयाखै आरोना बे खामानि मोनसे थाबावबायसो खामानियानो जोबबा माबा एखेबारे गैयासो सानगोन ओमफ्राय आङो नेथारला आरो माबाखौ जानला मोनला बोरायाबो फैखाया नालाय बेखायनो मामबार जानानै उन्दुथारनोसै आं लोगोफोर थ' ब्लगखौ बेखिनियावनो दोनसै जानायनि ब्लग देखायजाया जोंना गोलैगोन मायाव गाखोदों नालाय लोगोफोर ओइनो ओमफ्राय हाजारखि फोसाब हाजारखि माबा जेवनो नुनायानो खारखाया आरोना न' सिङावनो थाबाय थानाय जायो नालाय ओइनो माबायदि न' सिङावनो थाबाय थानाय जायोना बेखौनो ओमफ्राय हाफ्राव माने गारियाव बिथिंबा बल माबा माबि माला देरगोन नोंसोरलाय एखमबा एसे साफा थानो लुबैलाङो ओमफ्राय लोगोफोर आं दोनथ'नोसै आरोना ओंखाम जानायफ्रावबो बिदिनो दांग्रि सिग्रि एरलाय एरलि माबा माबि जाथारो जोंना ओमफ्राय नमस्ते होनदो खुलुमबाय खुलुमबाय नमस्ते बेखौबा बाय बाय होनदो थेंक इउ सो माच बाय बाय थेंक इउ फर वाचिं Thank you so much. Bye bye.
माखौबा खामबासो गोथाव मोनो सुजिफोरखौ फुरिफोरखौ आरो खामाखैबा नायनानैसो खामहोफिनलायनानैसो जाबावो आरोना आंना मिनथावसो ओमफ्राय नै लोगोफोर आं फुरि एवगौमानि नायलाय बिसिनाखौ लेथ्रा खालामबाय खामानि नङाबा माथो बे खामानि बारायाखैबा माथो बे खमसे खमथ' बेयाव जादोब्रा है तेरिगाहाय